लोगो नोंथांमोन दिनै बे भिडिअ'आव नोंथांमोननो खिथानो आखायाव लानाय जादों टेटनि मोनसे गोदान नटिफिकेसन जायखौ मैयानो एडभार्टाइज खालामदोंमोन दा बेयाव आङो सम मोनैलाय दासो हगारनाय जादों आसा खालामो गोबाङानो नेनानै थायो गावबागाव चेनेलनि सायाव बे हिसाबै नोंथांमोननोबो आं दिन्थिनो आखायाव लानाय जादों दा बेहाय टेटनि एप्लाइआ जोंना दाख्लैनिफ्राय जालाङै नै मैया 17 हथात मैयानि दिनाव जोबनानै थांबाय एप्लाइ खालामनाया नाथाय बेखिनि समसिमाव जोंना आसामनि जानाखि टेटनि सार्कुलार ओंखारनाय बाहाय जोंना डिटेल्सै माखासेया मोनाखैमोन नाथाय नै मैयासो जोबनाय एप्लाइ खालामखांनायनि उनावसो मोनसे एडभार्टाइजमेन्ट होबाय जे बाहाय जोंना डिएलएड आरो बिएडनि जानाखि डिप्ल'मा कर्स बे कर्सनि डिप्ल'मा थानाय थायैनि सायाव जोंनाव गोबां कुइसन जोंनाव सोंथि जाखांदोंमोन दा बेखौ लानानै जोङो गोबाङानो एप्लाइ खालामबाय हथात एप्लाइनि जानाखि जोंनाव फर्म फिलआप खालामनाय बाहाय जोंनाव डिप्ल'मा लानायनि सार्टिफिकेट होनांगौ होनाङा बेनि सोमोन्दै जेबो गैयामोन ओमफ्राय दानिया पारसुयिंनि बेलायावबो जोङो जायफोर पारसुयिं होदों बिथांमोननि थाखाय बे एडमिसन लानायनि डेट एबा एडमिसन रिसिप्ट बा जेबो फोरमान पत्र गैयालासे जों एप्लाइ खालामनो हायो होन्दोंमोन दा बेवहाय गोबाङानो खालामबायबो जोंनि मेगनावबो नुबाय आंनि मेगनावबो नुबाय गोबाङानो खालामबाय जायफोर डिएलएड कर्स लागासिनो दङ बिथांमोनाबो खालामबाय बिसोरथ' रियेल जाहैबाय नाथाय जायफोर बिथांमोना डिएलएड लायाखै बिथांमोनाबो खालामबाय खालामखांनायनि उनावहाय एक्सेप्टबो जाजोब्बाय जाखांनायनि उनाव नै मैया लास्ट जेलाना लास्ट डेट बारग'लांनाय लोगो लोगो मोनसे सार्कुलार एडभार्टाइजमेन्ट फैबाय मा जे डिएलएड लाबाय थानाय नङाबा एबा जायफोर पारसुयिं एबा लागासिनो दङ होननानै होदों बिथांमोना फोरमान होनांगोन बे जाहैबाय एडमिसन लानाय रिसिप्ट नांगौ आरो अफिसियेल एडमिसननि नोङो जे सेन्टाराव एडमिसन लादों बेनि अफिसियेल सिल सिगनेचार बायदिसिना जों फोरमान पत्र हरनांगौ आरो बबे सेन्टाराव लादों बेनिबो नाम हरनांगौ लोगोसे आरो एडमिसन रिसिप्टखौबो हरफानांगोन डेटबो लिरना हरनांगोन दा बेबायदि गासैबो फैजोब्बाय नै अब्ला बाखि आद्रा माखासेया मा जागोन बेखौ जों साननांगौ दङ दा बेहाय साननांगौ बेनो जायफोर बिथांमोना डिएलएड कर्स एबा बिएड कर्स लायाखैमोन लागासिनो थानायनि अनगायै जायफोर लायागारा लाबाय थादों होननानै बुंहरदों पारसुयिंआव होनानै एप्लाइ खालामदों लायागारा बिथांमोनहा रिजेक्ट जाजोबगोन बिथांमोननिया दा बाहाय मोनसे सार्कुलार ओंखारदों आरो मोनसे खोथाया जाहैबाय आनजादनि अक्ट' बेखौ फावसायनाय जाबाय नभेम्बर 10आवसो लांनाय जाबाय बे मोनसे जोंनि थाखाय मोजां बाथ्रासो हमनानै ला जों हास्लाबा जानो हागौमोन खायफाया दा बेहायनो ओंखारदों नोंथांमोना नुनो मोन्दों जायफोर पारसुयिं होदों बिथांमोननि थाखाय एडमिसन डेटबो होनांगौ रिसिप्टबो हरनांगौ स्टाडि सेन्टारखौबो हरनांगौ बेखौ जों आपडेट खालामजोबनांगोन जायफोर आरो जोङो लागासिनो दंमोन पारसुयिंआव होखादों नाथाय जों रिसिप्ट एरि आपल'ड खालामाखै जों खालामजोबनांसिगोन आरो बे समाव दानिया जायबा नोंथांमोनहा एडमिसन रिसिप्ट एरि हरफाखायाखैमोन बिनायबो गैयामोन नालाय हराखैमोन नाथाय दा बेखौ जों आपडेट खालामजोबनांसिगोन होनदों जायफोरा पास जाखानानै डिप्ल'मानि नाम्बार हरनो हादों बिथार जाबाय अलरेडि नाथाय जोंनिया जायफोर बिथांमोनहा पारसुयिं होदों लागासिनो दङ बिथांमोनहा एडमिसन रिसिप्ट आपल'ड खालामनांसिगोन एडमिसन डेट खालामनांसिगोन ओमफ्रायो स्टाडि सेन्टार आपल'ड खालामनांसिगोन दा बेखायनो जोङो मिथिनो गोनांथार बेनिफ्राय डिप्ल'मा लायैफोरनि जानाखि एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना पेमेन्टबो खालामजोब्बायमोन जानांगौ ओंखायनो दा पेमेन्ट खालामजोबनायनि बेलायाव जोंहा मा जाबाय फैसाया जोंहा रिटार्न मोनफिननांगौ दा बेहा जोंहा साननांगौआ बेसो जायफोर बिथांमोनहा एप्लाइ खालामखांबाय बिथांमोनहा डिएलएड कर्सबो लायाखै बिएडबो लायाखै नाथाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा पेमेन्टखौ मोनफिननांगौ एग्जामिनेसन फिस पेमेन्टखौ जों मोनफिननांगौ मोनसेबा 300 मोननैबा 600 जेराव 600 बेखौ जों बेखार गारजाया ओंखायनो पेमेन्टआ मोनफिननांगोन दा बे पेमेन्टखौबो मोनफिनगोन होननानै गावसोरनो एडभार्टाइजमेन्टआव होदों होनायालाय नाथाय साबेसेया मोनगोन बेखौ जों साननांगौ दङ बेनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जायफोर बिथांमोनहा मा खालामगासिनो दङ बेसिकेलि हेरेसमेन्ट जायफोर हेन्डिकेप बिथांमोनहा एप्लाइ खालामनाय डेटआ फावसायलांबाय बे फावसायलांनाया साननैसो फावसायदों 19सिमहालागै नोंथांमोना बेखौ दायो नुगोन दा बे गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथांमोननि थाखाय अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टफोरखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों बेजों डाइरेक्ट डाउनलड खालामनानै गोसो होनानै फरायनानै नाय डिटेल्सै माबा कनफिउसन दंबा सोंहर आरो जुदि नोंथांमोना अफिसियेल मा होनो एडभार्टाइजमेन्ट बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसननि लिंकनि गेजेरजों डाउनलड खालामनानै नायथारदो फुरा डिटेल्सै नायजोब ओमफ्राय नाय आरो ओमफ्राय हमनो हानाय जाहैगोन अब्ला नोंथांमोननि थाखाय बेबायदि माबा मोनसे गोनांथार रादाब मोनब्रबोबा नोंथांमोननो आङो थाबैनो खिन्थानानै होयो जिहेथु नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै होब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।